Hangmada sursai, hangmada sursai, shana habai honai ruzi, tode thangdeni, shana habai honai ruzi, tode thangdeni. महिलारिनि सरखाराव बिथांमोना अपोजिशन जानानै थानायनिबो अधिकार गैया। मा जादोंबाबो बुंनो नाङामोन, नाथाय आं बेखौ रायजोनि सिगाङाव एसे फोरमायनो लुबैदों। बिथाङा सोर, लावरिपारा गामियाव सोर सासेनि न'आव गथ' सासे गोनां सासे आइजोनि न'आव थाङो आरो बे डिभर्स जाबाय कर्टआव, आरो बिथाङा बे न'खराव मा मिजिं लानानै बिथाङा गोबां लाख लाख थाखानि न' लुनानै खुलुमबाय रायजोफोर, जों दिनै सिनेन सारनि न'आव दावबायफैदों। जोंजों लोगोसे जोङो बेहाय जोंहा BBN दङ, JB दङ आरो लोगोसेनो BRB ब्रादार दङ। सारखौ जोङो दिनै बयबो ज'है ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार हिसाबै सारनिफ्राय जोङो गोबां बाथ्रा जोङो BTCनि सोमोन्दै आरो जोंनि थामोनथानि जोंनि हारि थांना थानायनि बेफोरखौ रैखाथि होनायनि जोंनि गेजेराव जे थासारि जानाय गुलाय गुजाय थासारि जानाय बेफोरनि सोमोन्दै जोङो सारनिफ्राय गोबां बाथ्रा मोनथिनो मोन्दोंमोन आरो दिनै फैयै फैयै जों मोनसे मोजां थासारियाव फैफिननो हमदों। बे लेखायैनो जोङो सारखौहाय एस आ समाज सिबियारि हिसाबै जों सारखौ दिनै आर'नाइजोंहाय बरायनो होननानै फैदों। बेनिखायनो जों सारनिसिम जोङो सम होनायनि थाखाय गोजोननायखौ बावहरग्रोबाय आरो दसे उनाव जोङो सारनिफ्राय माखासे नैबे थासारिनि सोमोन्दै फंनैसो खोथा जोङो मोनथिना लानो लुबैदों। सारखौ बरायग्रोबाय। साबायखर बावबाय। दे गोजोनबाय सार। साबायखर थाबाय, जोबोद जोबोद साबायखर थाबाय। गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमबो जोंनि बर' इउटिउबार एबा चेनेलफोर जाखांफुनाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय जाबाय। दिनै आङो BTCनि बिसायख'थि जोबनायनि उनाव गिबियावनो आं नोंथांमोनखौ गुबुन गुबुन चेनेलनि जानानै आंनिसिम सफैनानै आंखौ बरायनायनि थाखाय नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। मानो होननानै बुङोब्ला गिबियाव आङो दिनै बेखौनो साबायखर बावग्रोनांगोन जे जोंनि BTCनि निर्माता, BTCखौ दाजेननाय एबा आसाम गभर्नमेन्ट, भारत गभर्नमेन्टजों BLTनि सोमावसारनायनि गेजेरजों दैदेनगिरि हिसाबै हाग्रामा महिलारि सारा BTCखौ 2003नि 10 फेब्रुवारियाव सृष्टि खालामनानै जे 17 बोसोर खुंनायनि उनावहाय थांनाय बोसोरबा 2020निफ्राय 2025सिम जिथु UPPL प्रमद बर'नि दैदेननायाव BTR गभर्नमेन्ट खालामदोंमोन, बियो थांनाय 26 थारिख आगस्टआव बायनानै थांबाय आरो नै BTC सुक्ति जानायनि उननिफ्राय जे BTRनि जि मावनाय दांनाय आरो बिथांमोननि जौगानायनि आरो खोथा होनायफोरखौ मावफुंनाय आरो मावफुंनायफोरनि सायाव रायजो राजाया बिजिरनानै दिनैहाय BPFनि हाग्रामा महिलारिखौनो रायजोफ्रा आरोबाव सरकाराव फैफिननो थाखाय खावलायनानै दिनै लोब लोब बयबो गोसो गोरबोजों BPF हान्जानि मानगोनां आगुनि चिफ श्रीजुत हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दलखौनो दिनै गोबां बिजाथिफोरखौ देरहाहोनानै 28 बिजाबाव देरहाहोदों। आरो बिनि थाखाय गिबियावनो आङो आंनि गोसो गोरबोजों मानगोनां हाग्रामा महिलारि सारनिसिम आंनि अराय गोसो गोरबोजों सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरबाय आरो बिथांनिसिम आङो गोसो गोरबोजों साबायखर बावबाय। सारा जेब्लाबो जै जाथों, अराय जै जागोन। BPF हान्जानि जानानै BTCखौ मोजाङै मोजां आरो सिगांनिख्रुइ साबसिन खुंथायाव खुंनानै रायजो राजाजों अनसायजाबाय थागोन होननानै आं मिजिंथिबाय। आरो लोगोसे जेसेबां BTCनि रायजो राजा गुबुन गुबुन रावारि धोरोमारि बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय
बिपिएफखौ गोबां बियाबाव देरहाहोनानै दिनै इउपिपिएलखौ क्षमतानिफ्राय सुद खालामनायनि खाबु होनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर बावबाय। मानो होनबा बिटिसिआव बयबो जोंखौ बिपिएफखौ देरहाहोनायनि थांखियै गोबां रायजो राजा गोसो गोरबोजों दिनै बिसायख'थियाव भट होनानै देरहाहोबाय आरो मिजिंथिदों दिनै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया बिपिएफनि हान्जाफोरखौ लानानै आसामनि गभर्नरनि खाथियाव सरखार दानो थांबाय आरो फैगौ 3 थारिखआव हाग्रामा महिलारि सारा जे समायखिरा लानाय हाबाफारि खुंनो नागिरदों बावहाय आलासि गाहाय हिसाबै आसामनि गभर्नर आरो लोगोआव आलासि हिसाबै आसामनि मुख्यमन्त्रि श्रीजुत हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो बिथाङा समायखिरानि मेलाव लाबोनो होननानै जे हयथ' फोसावदों एबा प्रेस मिट होदों बेखौ बरायबाय। मानो होननानै बुङोब्ला थारैनो बे मोनसे जाफुंसार मोनथाय। दुलाराय रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनो सानदों बे खाबुखौ मोननानै आङो दिनै फोसावनो सानदों एबा खावलायनो सानदों जे जोंनि बिटिसिआव गासै गोमानाय आरो गासै मोननो गोनां जोंनि मोनथायफोरखौ मोनफुंनो आरो मावफुंनो थाखाय जोंहा हाग्रामा महिलारि सारा आवगायबाय। बेखौ जों जेब्लायबो आशीर्बाद होनांगोन। बेजों लोगोसे आं खावलायनो नागिरदों जे आङो खौरां बिलाइयाव एबा प्रेस मिडियायाव नुनो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ आरोबाव बिटिआरनि दफाफोरखौ मावफुङाबा सोमावसारफिननो हुंखार होदों। नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों मानगोनां दिपेन बर' नोंथाङा आरोबाव गोदानै थालिम खालामनो थारैनो नांला होननानै आं बुंनो नागिरदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा 2020नि 27 जानुवारियाव गोजोन गोरोबथा एबा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों फाइनेल एन्ड कमप्रेहेनसिभ अफ दियार डिमान्ड्स होननानै नोंथाङा आसाम सरकार एबा भारत सरकारनि सिगाङाव जि हयथ' नोंथाङा रादाय खानानै फैबाय बिनि थाखाय नोंथाङा आरो बड'लेण्डखौ सोमावसारनाय एबा थांखि खानो नांला। मानोना नोंथाङा जेब्लायबो बुंबाय थायो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारियारि आफाद, बियो राजनितिक आफाद नङा। नाथाय थांनाय कड अफ कन्डाक्ट मडेल कड अफ कन्डाक्टआ नोंथाङा दाखालि 22 तारिखनि बिसायख'थिनि सिगां नोंथाङा मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों बिसायख'थिनि सायाव सांग्रांथि मेल खुंनो थाखाय नोंथाङा जायगा जायगा गामि गामि जिल्ला जिल्ला ब्लक ब्लक एबा प्राइमारि नोंथाङा बोसोन हरदों। बे हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि खनिन बसुमतारिया दाब दाब जायगायाव मेल मिथिं खुंदों एबा दैदेनगिरिफ्रा खुंदों। नाथाय बेखौ मा मोनथियो एबा मा बुजियो रायजो राजा बुजिखादों जे नोंथांमोना इउपिपिएल जानानै भट आदाय खालामनो थाखाय एबा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएलखौनो भट होनांगौ होननानै बुंनो साननाया बे रोखा जादों आरो गले गले बयबो प्रेस मिडियानि गेजेरजों नोंथांखौ सोंखारिदों। बेखायनो आं दिनैबो नोंथांखौ मोनसे खावलायनो लुबैदों जे हयथ' दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखि डिभाइड आसाम 50-50खौ नोंथांमोना 2020 27 जानुवारिनि पिस एग्रिमेन्ट एबा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फाइनेल एन्ड कमप्रेहेनसिभ होननानै लिरनानै गारबोबाय। बेनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो बिनायनि जेबो लोब्बा गैला होननानै आं सानो आरो नोंथांमोना बेखौ लोब्बा लानो नांलिया। मानोना फैगौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै उन जोलैफ्रा साननाया गाहामसै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे ओरैबायदि जायो आं बेखौसो खावलायनो लुबैदों दि जेरै प्रमद बर'आ बर' हारिनि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बियो सासे गुबुनारि हिन्जाव हाबा खालामबाय आरो बिथाङा दिनैहाय हारिनि खोथा बुंबाय। बियो जाबाय
बेसेबां अनसायजाथाव। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि दिपेन बर' बिथाङाबो जे फिसा फिसौ मोनबाय आरो बिथाङा सासे फोरोंगिरि साख्रि मावनाय बिथाङा आफादगिरि बिबान लानानै दङ। आरो जेरै खनिन्द्र बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिथाङाबो दिनै साख्रि मावो, गुरुबासा हाइ स्कुलाव मास्टार मावो। बिथाङाबो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानो मोनसे समायना एबा बे खाबुआ जोबनानै थांबाय। मानोना बिथाङाबो हाबा जानाय, बिथाङा आरो गोबां आनससियेल एक्टिभिटिस दङ जों दिनैसिम बुङाखै। मानोना बिथाङा दिनै गथ' गथाय गैया, हाबा जादोंबाबो बुंनो नाङामोन। नाथाय आं बेखौ रायजोनि सिगाङाव एसे फोरमायनो लुबैदों। बिथाङा सोर लावरिपारा गामियाव सोर सासेनि न'आव गथ' सासे गोनां सासे आइजोनि न'आव थाङो आरो बे डिभर्स जाबाय कर्टआव, आरो बिथाङा बे न'खराव मा मिजिं लानानै बिथाङा गोबां लाख लाख थाखानि न' लुनानै एसि रुम गंनै लुनानै हैखो बेखौ रायजो राजाया मिथिगौ। खनिना बेसेबां समाजनि मावो बेखौ रायजो राजाया मिथिगौ, गामिना मिथिगौ। आरो बिथाङा बबे गुवाहाटियाव फ्लेट लानानै सोरखौ दोनहैदों बेखौ रायजो राजाया मिथिगौ। गथिखे दिनै खनिन बसुमतारीया दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि जानायनि दिनै ओंथि गैला। मानोना बिथांमोना दाखालि गासै जि थांखि दंमोन 26 तारिखनि बिटिसिनि जिहेतु 40टा बियाबनि बिसायख'थि साननाय, बिनि गेजेरजों बिथांमोना दिनै गैला। बरंस बिथांमोननि दैदेननाय जिहेतु इउपिपिएल, एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु, बिथांमोना दिनै फैगौ हाग्रामा महिलारिनि सरखाराव बिथांमोना अपोजिसन जानानै थानायनिबो अधिकार गैया। मानो होननानै बुङोबा आंनि मिथिनायाव एसेम्बलि मोनसे अपोजिसन जानांगौब्ला, सरकारनि अपोजिसन जानोब्ला 1/3 पजिसन थानांगोन, अब्लासो बिथांमोना अपोजिसननि खामफ्लायाव एबा सियाराव जिरायनो हायो। बिथांमोना बेखिनिबो गैया खोमा। अब्ला बेसेबां लाजिथावथाव। बेखायनो आं खावलायगोन रायजो राजानि खाथियाव, आं बुंनाङाबाबो बुंबाय, नाथाय बुंनो समा फैनायखाय आं बुंनाय जाबाय। दिनैहाय आं खावलायगोन फैगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु एनुवेल कनफारेन्स एबा आफाद सोलाय सोल' जानाय, बहाय इयुन जोलैया जाहाथे मोजाङै दाफामनानै लायो। आरो बे दाफामनानै लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादाव मोजां मोजां जोंनि रोंगौथि गोनां फरायसा फरायसुलिफोरखौ दैसननानै लायो, थिसननानै लायो आरो बिबान होयो। मानो होनना बुङोबा नोंथांमोना सोरबा हाबा जानाय एबा साख्रि मावनायखौ जाहाथे अननानै हारिनि मोजां मावनायाव जाहाथे नोंथांमोना सोनानै लाया। मानोना दिनै दिपेन बर'आ आफादगिरि मालाय मा जानो, बिथाङा साख्रि मावोमोन, दासिम साख्रि दं गैया आं मिथिया। बिथाङा फिसाजो फिसाला एबा संसार दङ, बिथाङा न'खर फिनायनि बिथाङा बेखौ सानखानांगोन। न'खर न' बां लुनायनि बिथाङा सानखानांगोन। नाथाय बे NGO आफादाव थानानै बिथाङा बोरै न'खरखौ सालायदों, बिथाङाबो खस्थ' मोनगोन। बेनिखायनो बिथाङा एबसुनि बिबानखौ अब्याहति होनांगौ, गोदानै मावनो थाखाय गोथार हाबा जायै साख्रि मावै बेबादि सुबुंफोरखौ लानानै जाहाथे एबसुखौ हारिनि गोथार हाबाफारियाव आवगायलांनो होयो। बेखौनो आं दिनै नैबे बुंथिनायनि गेजेरजों खावलायनाय जाबाय। आरो बेबादिनो एबसुआव थानानै गोबां दैदेनगिरिफोर दङ, जेरै लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि, बियो बर' हारिनि मा मावनो, बेबो मोनसे सोंथि जानानै दङ। आरो बिथांमोना बिसि फिसा न' बां लुनाय फोरोंनायाव गोसो होनो ना दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै हारिखौ सिबिनायाव गोसो होनो, बे समा बारलांबाय आं सानो। दाख्लैनि 26 तारिखनि जिथु बिसायख'थि साननाय, बिनि गेजेरजों बिथांमोना इउपिपिएलआ जेरै जोबस्रांदों, बिथांमोननि थांखियाबो जोबस्रांलांबाय। बेनिखायनो आं आसा खालामो फैगौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोथारै जाहाथे मोजां दाफुंनानै जोंनि हारिखौ दैदेनलाङो। एबसुआ जेब्लायबो गोथार आफाद, एबसुखौ जोंनो नांगोन, एबसुआ हारिखौ दैदेननांगोन। जोंनि हारिया जेसेबां दिन थागोन एबसुआबो जोंनि फिसा फिसौआ बेखौ गोथार आफाद हिसाबै दैदेनलांगोन, बेखौनो मिजिंथिनाय जाबाय। लोगोसे आं बेखौबो खावलायनो लुबैदों, जोंनि हारिनि, जोंनि बर' समाजनि थुनलाइयारि दैदेनगिरि, माहारियारि दैदेनगिरि, समाज सिबियारि आरो गासै जोंनि गौथुमफ्रा जेसेबां दङ,
थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल गभर्नमेन्ट एबा प्रमद बर'नि दैदेननाय एबा एबसुनि डिक्टेसनाव जि बिबान लानानै समाजनि हाबा मावनाय एबा गाव गावनि आफादखौ दैदेननाय बिथांमोननिसिमबो आंनि खर' गंग्लायै खावलायनाय बेनो जाहैबाय बयबो गोरों गोराफोरखौ लानानै जोङो बजबलायनानै जाहाथे हारिनि मोजां मावलांनो हायो आरो जों बयबो लिरगिरि खन्थाइगिरि दैदेनगिरि आरो गोरों गोराफोरखौ लोगोसे लानानै जोङो सोदांलायनानै जाहाथे जोंनि हारिनि जिथु दैदेनगिरिफोर एबा माहारियारि जोंनि बर'नि जिथु आफादफोर बिथांमोना जाहाथे सानै हयै बयखौबो गनायलायो जायफ्रानोखि राजनितिकजों दैदेनजानानै बिबान लानानै दंमोन बिथांमोनाबो जाहाथे बेखौ नन पलिटिकेल खालामनानै गाव गावनि बिबान आरो गाव गावनि आफादफोरखौ गोथार उदां हिसाबै दैदेनलाङो बेखौनो आङो खर' गंग्लायै खावलायदों गासैखौबो जाहाथे सोदांनानै दानि फैगौ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारजों बयबो सोमोन्दो लाखिनानै जाहाथे जों गावबा गाव हारि माहारियारि जोंनि आफादफ्रा उदाङै खामानि मावनो मोनो आरो जोंनि बिटिसि जौगासारनायाव मदद आरो हेफाजाब होयो बेखिनिखौ आङो बयनिबो जानानै आं दिनै गोसो गोरबोजों खावलायबाय माबा गोरोन्थि जायोब्ला दैदेनगिरिफ्रा जोंनि गिदिर गिदिर सानसुमैफ्रा आंखौ निमाहा होगोन होननानै आङो सानबाय बेखिनिखौ बुंनानै आं दिनै बयबो गोरों गोरा सानसुमैफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावनानै आंनि बुंनायखौ बावनो फोजोबबाय गोजोन्थों।